दिनै बनसु आफादनि जोनोम सान बे देबोरगाव मुंख्लं खाम्फा बे थावनियावनो बनसुआ दिनै जोनोम सानखौ फालिदों। दा बेवहायनो आङो खौरां लानो थाखाय फैदों रायजोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादो। नैबे देबोरगाव जोंनि मार्टियार सेमेटारियाव जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों दिनैनि नैबे ब्रैथि जिनेखि बर' माहारियारि फरायसा आफादनि जोनोम सान बेखौ जोङो गोसो गोथारै जोङो आरो दिनै मोननो हाबावबाय। आङो साफ्रोमखौबो हामबाय होनदोङो। दिनैनि जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जोंनिनो मानगोनां एडभाइजारजों लोगोसे जोंनि मिरु बनसुनिनो मावथि हान्जा नोंथांमोन आरो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्रायबो नुजाफैनो हानाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट, क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो जोंनि गसाइगाव टीमनिफ्राय नुजाफैनो हानाय साफ्रोमखौबो आङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै दिनैनि नैबे जारिमिनारि जोंनि सान ब्रैथि जोनोम सानखौ जोङो मोननो हानानै जों जोबोद रंजादोङो आरो बयनोबो रायजो राजाफोरनो जों दिनै हामलायथिखौ जों बावहरदोङो। दिनैनि नैबे ब्रैथि जोनोम साननि गेजेरजों जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों बेखौनो फोरमायथिनो जों सानदोंदि जों बर' माहारियारि फरायसा आफादना थांनाय 2022 मायथाइनि 7 फेब्रुवारियाव जोनोम मोननाय जादोंमोन। बिदिनखौ फैयै फैयै जों दिनैहाय जों ब्रैथियाव बोसोराव जों हाबबाय। गोबां खामानिखौ जोङो मावबोदों, गोबां जेंना जेंसिखौ सुस्रांनानै फैदों। जों दिनैसिमबो जों गसंथानानै थागासिनो दङ। मानो होनना बुङोबा जोंनि बर' हारिनिनो जिनाखि देरसिन सिमां बड'लेण्ड सोरजिनायखौ जोङो सिगाङाव दोननानै जों आवगायबोगासिनो दङ। बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लासिमहालागै बड'लेण्ड रायजो मोना अब्लासिमहालागै जों जिरायनायाव जों गैया। मानो होनना बुङोबा जों दिनै नैबे मार्टियार सेमेटारियाव मुंख्लं जायगायाव जों फैनानै जों नुफैबाय। जों रियालाइज जादोंदि गोबां बर'फ्रा जों दिनै गावनि जिउखौ बावलांनानै बर'लेण्ड रायजोखौ सोरजिनो थाखाय बिथांमोना बिभिन्न जायगायाव गुबुन गुबुन खायदाफोरजों बुथारजादोंमोन। दा बिथांमोना नांबोनानै दिनै लामाखौ जोंनि थाखाय खेवनानै होलांदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनै बड'लेण्ड रायजोखौ सोरजिनांगौ होननानै जोंनोहाय मोनसे लामाखौ देखायनानै होलांदों। बिथाङा दिनै गावनो जिउ बावलांदों। नाथाय जों दिनैसिमबो जों बिथांनि जिनाखि सेक्रिफाइस खालामनाय, हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय, जों बेखौ जों जेब्लाबो जों बावनो हाया। बिनि आइडिय'लजिखौनो लानानै बिनि माखासे फोरोंनायखौ लानानै जों आवगायबाय जों थादों। जेब्लासिमहालागै बड'लेण्ड रायजो मोना अब्लासिमहालागै जों बयबो जों सान्थियै थानो हानाय नङा। बिनिखायनो जोङो आपिल खालामो, जों खावलायदोङो बर' रायजो राजाफोरखौ बयबो खौसेथियै ग्रिद जानानै जों खामानिखौ जों मावलांनि। गुबुन गुबुन बिबानावबो जोङो सिगांनानै जों खामानिखौ मावलांनि। बिनिखायनो जोङो खावलायदोङो दिनै नैबे साननि गेजेरजों मेसेजखौ जोङो फोरमायनो सानदोंदि जोङो गुबुन गुबुन आदब खायदाखौ लानानै गुबुन गुबुन बिबानफोरखौ लानानै जों दिनै आवगायनानै जोङो खामानि मावलांनो नांगौ। जों गुबुनजों जों गादब जानो नांलिया। मानो होनना बुङोबा नैबे टेक्न'लजि जुगाव जोंबो एडभान्स जानो नांगौसै। गुबुन गुबुन हारिफ्रा दिनै आदब खायदा बाहायनानै जोंखौ गादबनो सानो। नाथाय जों बर' हारिया जों आरोबाव जों गादब जानो नंलिया। मानो होनना बुङोबा जों दिनै बर'आ दिनै जौगानाय मोनसे हारि। बिनिखायनो जों खावलायदों बयबो ग्रिद जानानै जोङो खामानिखौ जों मावलांगोन। जिखियानो बारहुंखा बारा मानो जोंनि हारिखौ गुबुन गुबुन मानसिफ्रा गुबुन गुबुन जातिफ्रा गादबनो सानो। थिग बेबायदिनो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादखौबो गुबुन गुबुन मानसिफ्रा गुबुन गुबुन आफादनि मानसिफ्रा दिनै गुबुन गुबुन सानदोंब्ला अन्नानै बेखौ ज्राब गार। मानो होनना बुङोब्ला
बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै मोनसे थांखिखौ लानानै दिनै सारि जादों बेनो जाबाय बड'लेण्ड रायजोखौ सोरजिनायजों लोगोसे जोङो बर' हारिखौ माबोरैब्ला गेरेमसा हारि दालांनो हागोन होननानै जों बे मोनसे एम्स एन्ड अबजेक्टिभखौ लानानै जों आवगायबोदों दा बेनिखायनो आङो गुरैयै खावलायदों बयबो खौसे जानानै ग्रिद ग्रिद जों खामानिखौ जों मावलांनि आरो जोङो रायजोजों दालांनि नैबे नोंथांमोना जिथु हाबाफारि खुंफुङो बेयाव बबे बबे जिल्ला आफादनि सोद्रोमा दैदेनगिरिफोराबो नुजाथिफैनो दं दिनै नैबे देबोरगाव मार्टियार सेमेटारि जायगायाव जोङो खालि चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार आरो गोसाइगाव आरो जोंनि आलासिबो दंफैयो बाक्सानिफ्राय जोङो बाव जोंनि 4थि जोनोम सानखौ जोङो फालिदों आरो गुबुन गुबुन जायगायाव जेरै उदालगुरि आरो बाक्सा आरो तामुलपुर बिथांमोना गाव गावनि हम डिस्ट्रिक्टआवनो दिनै नैबे 4थि बनसुनि जोनोम सान बिथांमोना गाव गावनि जायगायावनो फालिदों जोनोम साननि लोब्बायै नोंथांमोना मा मा हाबाफारि लाबोदों जोनोम साननि लोब्बायै जोंनि हाबाफारिया बेनो जों मोनसे मेसेजखौ जों होनो सानदों जोंनि माखासे जाखांफुनाय युथ्सफोरनो जोङो फरायनायाव जोङो फावसायनो नाङा मानो होनना बुङोबा रोंगौथियानो जोंनिनो अस्त्र दा बेनिखायनो जों बिनि नैबे दिनैनि प्रग्रामनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदों दि बयबो बर'फ्रा मा जोहोलाव मा जोहोलावजो गासैबो ग्रिद ग्रिद फैनानै जोङो रोंगौथिखौ जोङो लानांगौ आरो बेजों लोगोसे बे रोंगौथिखौ लानानै पेन एन्ड पेपारखौ लानानै जोंनि माखासे जोंनि देरसिन सिमां बे देरसिन सिमांखौ जों बिजोंनो जों जाफुंलांहोगोन होननानै जोङो मेसेजखौ जोङो हरनो सानदों खिन्थु मानसिफ्रा गोबां गोनो गोथो जानानै दं बनसुवा सोरनि आखायाव दं होननानै जिहेथु मोननै बिथिङाव बनसुवा सोलिगासिनो बनसुवा दिनै मोनसे आफादल' दङ बेयाव गुबुन गुबुन मानसिफ्रा साननो जानो हागौ बेयो गावबाय होननानै नाथाय बियो नङा बनसुवा दिनै मोनसे आफाद आरो बेयो गोथार आफाद आरो जेरैबायदि दङ मोनसेल' आफाद बे आफादजोंनो जोङो दिनैहाय बर' हारिखौ जों गेरेमसा दालांनायनि जों सिमांखौ जोङो नुदों थेंक इउ